हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामदों गासैबो मोजां दं दा फाइनाली आङो मोनसे भिडिअ खालामदों बेनो जाहैबाय मोनसे जोबोर हेल्पफुल भिडिअ जागोन जायफोरनिखि रोङा बेनो जाहैबाय एप्लाइ खालामनोबा जोङो फट'खौ जों माबोरै एडिट खालामो आरो केबिखौ जोङो मिलायनानै माबोरै लायो दायोथ' मिथिखागौना जोबोर जब एप्लाइ जागासिनो दङ आरो बिनि एप्लाइखौ जोङो फनावनो खालामनो हायो गाव गावनो खालामनो हायो खोथाया जाहैबाय जों इन्सट्राक्सन मथे थांनांगोन इन्सट्राक्सनाव होनाय थायो जे जोङो इसेखिनि फट' केबि नांगौ जायो एबा 100 केबि नांगौ जायो थ' बिनि गोजौआवबो नांगौ जायो गाहायाव नांगौ जायो दा जों खोथाखौ रायलायदिनि 100 केबिनि गाहायाव जानांगोन मोनसे एप्लाइ खालामनोबा दा बेखौ जोङो 100 केबिनि बारा खालामोबा जोङो साबमिट खालामनो हाया एबा एक्सेप्ट जानाय नङा अफिसियेलि थ' जोङो नायदिनि दायो जोङो बेखौहाय खालामनांगोन मोनसे एप दङ बेनि दारै जों गासैबो खामानिखौ मावनो हायो आरो लोगोसे इजियैनो जोङो फट' एडिट खालामनानै साबमिट खालामनो हायो एप्लाइ खालामनो हायो दा बिनि नामानो जाहैबाय फट' एप दङ आरोना मोनसे बिनि नामानो जाहैबाय फट' एन्ड पिक्सार रिसाइजार थ' नोंथांमोना बेखौहाय इनस्टल खालामनांगोन प्ले स्ट'राव दा जोङो प्ले स्ट'राव बेवहाय गासिबो थांनानै मोनजोबो जोङो प्ले स्ट'राव थांनानै गासिबो खामानिखौ मावनो हागोन इनस्टल खालामनानै दा फैदिनो जोङो प्ले स्ट'राव थांनायनि गोबाव खालामालासिनो आरोबाव खावलायदों नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव दानो फैबाय आङो मोनसे एपआव थ' फैबाय आङो नैबे फट' एडिटर आरोना आङो खालामनायमोन नैबेबादि मोनसे पेज नुगोन नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव थांनानै मोनसे डाउनलड खालामदो नैबे एपखौहाय जोङो प्ले स्ट'राव थांबाय दायो आङो प्ले स्ट'राव थांनानै फैबाय दायो मोनसे एग्जाम्पल लाबोनोसै जुदि नोंथांमोना गोदानब्ला नैबेहाय लिरना होबानो जाबाय चार्जआव बेनो जाहैबाय फट' एन्ड पिक्सार रिसाइजार थ' नोंथांमोना बेबायदि लिरनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नैबे एपआ फैगोन आरो बेखौ इनस्टल खालामदो बिथिंहाय इनस्टल थागोन लोगोफोर नोंथांमोना गोदानब्ला खिन्थु आङो बेखौ खालामखाबाय बेनिखायनो आंनाव अपेन फैबाय आं दा अपेनाव थुनोसै अपेनाव थुनाय लोगो लोगो फैगोन माखासे अफिसियेल पेज फैबाय लोगोफोर फट' एन्ड पिक्सार रिसाइजार फैबाय बेवहायनो गासिबो खामानि जायो दायो जोङो इनस्ट्राक्सन मथे थांनांगोन नङा होमब्ला जोङो एप्लाइ खालामनोबा माखासे इनस्ट्राक्सन मोनो जे इसिखिनि केबि जानांगोन बा बिनि केबि बाराबा जोङो साबमिट खालामनो हाया थ' फैबाय जोङो दानिया जोङो फार्स्टआवनो जोङो गेलारिनिफ्राय लाना फैनांगोन फट'खौ नोङो खेबदो नोंनि डकुमेन्ट्सखौ खेबना लाजोबदो गासैखौबो खेबना लाखांनायनि उनाव नैबे सेलेक्ट फट'सनिफ्राय लाना फैदो आरो लोगोसे मोनसे खोथाखौ डाइरेक्ट फट' खेबनाबो हरनो हागोन डाइरेक्ट फट' खेबनानैबो एडिट खालामनो हागोन नैबे टेक ए फट'आव थांनानै केमेरायाव थांनानै फट' खेबनो हागोन ओमफ्राय लास्टआव जों गासैबो खामानिखौ बेवहाय मावनाय खामानिया सेभ जागोन नैबे रिसाइज फट'सआव थ' बियो अट'मेटिकेलि सेभ जागोन डाइरेक्टलि माने सेभ अपसन ओंखारा बेक खालामबानो बियो सेभ जानानै थागोन नैबे रिसाइज फट'सआव जों बेवहायनो गासैबो नायफिनजोबनो हागोन उनाव दानिया जों थांदिनि गिबियाव बेयो जाबाय जोङो सेलेक्ट फट'सआव थांदो सेलेक्ट फट'सआव थांनानै बेवहाय खामानिखौ मावसै दानिया जों फैदिनि जोंनो नांगौ नङा होमब्ला 100 केबि नांगौ थ' जोंनो 100 केबिनि गाहायाव नांगौ आरो आं जास्ट खोथाखौ रायलायदों 100 केबिनिखौ जों रायलायदों मेक्सिमाम एप्लाइआव लानायखौ थ' फैबाय जोङो नैबेवहाय नैबे एसे पिक्सारा एसे गिदिर आरोना बे हमना ला आंनि फट' आरो बियो बा सिगनेचार दा जोंनो नांगौ 100 केबिनि गाहायाव नांगौ थ' बेवहायथ' दङ ना 175 केबि बेवहाय नुनो मोनदों 175 केबि बेखौ जोङो फिसा खालामनांगोन 100 केबि खालामनांगोन दा आं बेहाय सेलेक्ट खालामबाय आं बेखौ लाना फैनोसै दायो एडिटराव थ' फैबाय नै बेहाय 175 केबि नुजादोंना जोङो बेखौ नांगौ दायो एसे फिसा नांगौ आरो ना जों बेखौ दा खालामनोबा जों मा खालामनांगोन खोथाया जाहैबाय जों बेखौ रिसाइज खालामनांगोन नैबे रिसाइजआव थांनानैनो एडिट खालामनांगोन आरो लोगोसे क्रपबो खालामनो हागोन क्रप खालामबाबो डाइरेक्टलि माने केबिया ओंखारगोन खिन्थु जोंनो बेखौ नाङा जों इनस्ट्राक्सन मथे थांगोन आरो लोगोसे रटेट खालामबानो इभ'क खालामबानो जाबाय गेदागिरि जानायखौ नोंथांमोना मिलायना लादो दा फैबाय जोङो जोङो रिसाइजआव थांब्लासो खामानिखौ मावनो हागोन मानो होनोब्ला जों इनस्ट्राक्सनाव मोनखायो जे इसिखिनि केबि नांगौ होननानै दानिया जों थांदिनि नैबेवहाय थांदिनि जोङो रिसाइजआव बे रिसाइजआव थुनाय लोगो लोगो फट'आ रिसाइज खालामनो हासिगोन आरो बेवहाय दङ सेलेक्ट खालामदो बेसेबां नांगौ रिजलिउसनखौ थ' जोङो बेखौ खालामनोबा नैबेवहाय इनस्ट्राक्सनाव लिरनाय थाखायो जोंनि एप्लाइ बा मोनसे फर्माव थायो एडभार्टिसमेन्टआव जोङो नुखायोना सिखिनि नांगौ होननानै बे जाहैबाय माखासे दङ आरो बेवहाय मिलायना लानांगोन थ' जोङो फैदिनो दायो बेवहाय वाइटजों आरो हाइटजों दङ आरो ना गुवार आरो गोजौजों दङ बेवहाय मिलायना लानांगोन होमब्लासो जोङो साबमिट खालामनो हागोन मिलायना लाग्रोनांगोन फार्स्टआवनो जोङो मोनबाय साप'ज 640 इन्टु 480 दङ आरो ना मोनसे इनस्ट्राक्सनाव जों बेखौ लिरना होनांगोन आरो बेहाय लिरनानै होनो हागोन आरो दा आं लिरना होनसै बेवहाय लिरना होयोब्ला फैगोन दा बेवहाय 640 लिरबाय आङो मोनसे इनस्ट्राक्सनाव दङ आरो जेनेबा 100 केबिनि गाहायाव जानांगौ बा 50 केबिनि गाहायाव जानांगौ 640 होबाय आं बिथिंहाय ओमफ्राय नै बिथिं होबाय आङो बिथिं होनसै आं 480 होनसै थ' 480 होनाय लोगो लोगो केबिया जोंना गोदान फैसिगोन सिगाङावथ' जों मोनदोंमोन 175 केबिखौ जों बानायसिगोन दायो आं अके खालामबाय अके खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय फैबाय दा ओंखारदोंना बेहाय फैगोन आरो बेखौ क्लस खालामदो नेट अन जादोंब्ला क्लस खालामनानै जों नायदिनि बेहाय केबिया फैबाय 19 केबि फैबाय दा जोङो 640 इन्टु 480आव जोङो 19 केबि मोनबाय दा जोङो बेसेबांखिनिखौ जों आपल'ड खालामनो हागोन बा जोङो साबमिट खालामनो हागोन जेरेखम हमना ला मोनसे सिगनेचारा 20 केबिनिफ्राय लानानै बा बिनि गाहायाव जानांगौ बा गोजौ जानांगौ थ' बेफोरबायदि इनस्ट्राक्सन मथे थांगोन आरो बियो
दा जोङो 19 KB मोनबाय दा जों बेखौ लिरना लादो 640 × 480 जोङो रेजोलिउसनाव 19 KB मोनोब्ला जोंनो एसे देरसिन नांगौ जायोब्ला जों बेखौ एसे बारायना होनो हागोन आरोना 640 खौ जों बारायना होदो दायो आं एसे बारायना होनोसै बेखौ दा जोङो रिसार्चआव थांफिनदो रिसार्चआव थांनानै जोङो नैबे बेवहायबो होनो हागोन बेखौ अपसन माने एसे देरसिन जागोन आरो बेखौ होयोब्ला दा आङो कास्टमाव थांदिनि कास्टमाव थांनानै जोङो सिगाङाव 640 होदोंमोन ना बेखौ जोङो 700 बा 840 होनसै आरो साप'ज आं 840 खौनो होबाय एसे देरसिन खालामसै ओमफ्राय नैबेथिंहाय गोजौखौहाय 640 होनसै आरो एसे मिलायनोसै आरो बेखौ मिलायबा नायदो बेवहाय फैगोन थ' जोङो 19 KB मोनदोंमोन ना सिगाङाव एसे देरसिन फैबाय एबारो 27 KB फैबाय नै थ' बेबायदिनो खालामबाय थानो हागोन आरो गोसोबादि मिलायनानै लाबाय थानो हागोन आरोबाव देरसिन नांगौबा रिसार्चआव थांदो रिसार्चआव थांनानै जोङो नैबे कास्टमाव थांनानै जोङो लिरनो हागोन आरोबाव मोनसे खोथा नैबे समराव थांब्लाबो गासैबो नैबेफोरबायदि कास्टमा ओंखारबाय थागोन आरो जों थांदिनि नैबे समराव थांदिनि बेयाव थाङोब्ला फैबाय नै थ' बेनिफ्रायनो मिलायना लानो हागोन आरो गासैखौबो दा साप'ज जोङो एसे देरसिन नायनोब्ला नैबेवहाय थांदिनि जोङो 1100आव थांदिनि बेवहाय थांनाय लोगो लोगो एसे देरसिन जागोन बियो थ' आङो दायो फैबाय फाइनालि 48 KB मोनबाय आं नै 48 KB थ' खोथाया जाहैबाय 100 KBल' जानांगौ बा बिनि बारा जानाङा बिनि गाहायावबानो गासैबो बियो साबमिट जागोन थ' बेनिखायनो खावलायदों नोंथांमोना खालामोबा नैबे रिसार्चआव थांनानै गासैखौबो खालामबानो जाबाय गोसोबायदि खालामनानै लानो हागोन मिलायनानै फट'खौ इजियावनो आपल'ड खालामनो हागोन थ' लोगोफोर आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनबा साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनानै भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय